My nickname is Lava. So now without delay, let's begin our program. दायो जोङो जेनाखि जोंनि इउनियन बडि जों बेखौ जा इन्ट्रडक्सन जों होगोन जोंनि साफ्रोमबो इउनियन बडिफ्रा जोंनि बे इनफ्रन्ट जोंनि सिगाङाव जेन साफ्रोमबो गसंफैयो ब्रादारफोरखौ खालामनो थाबाय सिस्टारफोरखौहाय बडिनि मानसि आथिथि मोजाङै खेबफट'गा बडिनि मानसिफोरखौ जों जोंनि इउनियन बडिखौ मानसिफोरखौ जों आखाइ खम बरायनि दे जेसेबांनाखि इउनियन बडिनि मेम्बारफोर दं अननानै सिगाङाव फैदो बरिया बरिया आरो सोरबा दङब्ला इउनियन बडिनि मेम्बारफोर अननानै गोख्रैनो फैदो जोंहा समनि आंखाल ठंडा लग गया नायनानै लाखादो जोंनि इउनियन बडिनि मेम्बार्स बिथांमोनखौहाय आदा आब'मोनखौ दायो जोङो बिसोरनिफ्राय जों साफा साफा जों इन्ट्रडक्सन जों लानोसै गावबा गावनि सिनायथिखौ जेन बयनो जोंनि स्टुडेन्टफोरनो जों खोन्थाना लायो Good morning to all my dear friends and brothers and sisters. आंनि मुङा गोमस्रां बसुमतारी आरो from 5th semester आरो आंनि बिबाना जाहैबाय कालचारेल सेक्रेटारि अफ दिस बेंटल कलेज बे समाव जों बिथांखौ गांसे आर'नाइजों जों बरायनो जों लानि Hello. Good morning. आंनि मुङा कान्टेश्वर ब्रह्म जेनेरेल सेक्रेटारि अफ इंलिश कलेज Thank you. ब्रादारखौ जों गांसे आर'नाइजों बरायनो लागोन Good morning everybody. I'm social service secretary. जों सिस्टारखौ जों बरायनो लागोन Good morning everyone. My name is Kumsali Hazwari. I am the 5th semester Girls Common Secretary of Bengtol College. जों सिस्टारखौ आर'नाइजों जों बरायनो लागोन 5 सेमेस्टार गोजाना मालानि जुगावलाय जोंहालाय जेरैसो मालानि जुगाव Assistant General Secretary. जों सिस्टारखौ जों बरायनो लागोन आंनि मुङा नवराज बसुमतारी आङो बयस कमन सेक्रेटारि Good morning to everyone. My name is Bosmotari. I'm brother Kurumdao, and I am going to Zapai. Minor game secretary. Mana secretary game brother Kurumdao masih खामानियाव बेस्थ'नो ओमफ्रायनो जोंनि ब्रादार एन्ड सिस्टार जोंखौहाय गावबा गावनि ट्राइबखौ जों नुनायनि थाखाय बे समाव बिसोरो खालामफिननो हासिगोन